खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 10 फेब्रुआरि 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि नखरनि गिदिर बिबान लानांगोन। समाजनि हाबा मावनायाव गाज्रि सोंखारिनाय मोननो हागौ। गोसोखौ गोरा खालामनानै सोलिनांगोन। वृष राशि समाजाव मोजां मुं मोनगोन। बयजोंबो गोरोबनानै खामानि मावनो हागोन। साना गोजोनै बारलांगोन। मिथुन राशि बैसोगोरा सुबुंफोरनि थाखाय मोजां सम, नाथाय गोसोआव गिनाय सोमजिगोन। सानै हयै आगान सुरनाया गाहाम। कर्कट राशि हरखाबै देहायाव सानाय सुनाय नुजानो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां थानांगोन। रांनि गोनांथि जानो हागौ। सिंह राशि खैफोदा अनन गिदिंफागोन। देहाया लोरबां जागोन। फाहामथायनि गोनांथि जागोन। कन्या राशि समाजनि मोजां हाबा मावनो हागोन। बयजोंबो मान होजागोन। समाजाव मोजां मुं गोसारगोन। तुला राशि गोजोननि सान, नखरजों रंजा बाजायै थानो हागोन। बिदा फंबायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। वृश्चिक राशि दान्थे बिदान्थे जाफ्लांनो हागौ। बायजोआव ओंखारियानो गाहाम। साना जेंनाजों बुंफबनो हागौ। धनु राशि मेगन गोसानि नोजोराव गोग्लैगोन। सुथुरा सोफै सोफै खालामगोन। इसोरखौ फुजिनाया गोनांथार। मकर राशि फालांगि खालामग्राफोरा आय जागोन। नखराव माइनाव साफिगोन। गोजोननि सान। कुम्भ राशि सुथुरफोरा खैफोदाव खोख्लैनो हागौ। साना गिलुं गिलुंजों खारगोन। खाफाल हमनांगोन। मीन राशि खहा गोनां सान, फालांगियाव जेंना नुजाथिनो हागौ। रांनि आंखालजों भुगिनांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा हु धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।